बे समाव बडलेण्ड बुब्लिया मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों। सनितपुर जिल्लानि बरसला बिधानसभानि समष्टिनि 3 नं शीतलमारी शरत आयेन बेरेखायै थानाय नखरफोरखौ दिनै सनितपुर जिल्ला पुलिस बिफाना फुंबिलिनि 6 रिंगानिफ्राय एवेक्शन खालामो। एवेक्शन खालामनायनि 80% नखरा आयेन बेरेखायै थानायमोन। 3 नं शीतलमारीनि होखारजानाय नखरफोरनि सिगाङावनो गावबागाव लुनाय न'खौ सिफायखाना गुबुन दाबसे जायगासिम लांखादोंमोन मानोना एवेक्शन खालामनायनि सप्तासे सिगां एवेक्शन खालामनाय खौरांखौ फोसावखादोंमोन। बे एवेक्शन खालामनायाव गासै 1000 बिगा हा आरो गं 299 नखरखौ एवेक्शन खालामनाय जायो। এতিয়ালৈকে আমি ফৰ্চ ইউজ কৰিবলগীয়া হোৱা নাই, মানুহখিনি কোঅপাৰেশ্যন কৰিছে আমাক। অৰ্ধসামৰিক বাহিনীও আছে, অসম পুলিচো আছে, বেটেলিয়নৰ মানুহখিনিও আছে আৰু ডিষ্ট্ৰিক্ট পুলিচৰ মানুহো আছে ইয়াতে। থেংক ইউ। ইয়াত DC সাহেবে আপোনালোক ক'লে এটা ছলাৰ এনাৰ্জি প্লাণ্ট এটা হ'ব আৰু যিটোৰ কাৰণে গোটেই অঞ্চলৰ যিখিনি নিবনুৱা সমস্যা আছে তাৰো কিছু পৰিমাণে হয়তো সমাধান হ'ব বুলি ভাবিছোঁ। এমপ্লয়মেণ্ট জেনেৰেশ্যন হ'ব, স্ক'পটো বাঢ়ি যাব। थैंक यू। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।